हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राफोर सावरायनो नागिरदों जे फैगौ 2 मे एबा गाबोन फोसावगोन आसाम बिधान सभानि इलेक्सन रिजाल्ट। दा बेनि सिगांनो मोननैसो बाथ्राफोर जों नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामगोन। दा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि साननै सिगांनो नुनो मोन्दों दि क'क्राझारनि हालां बाजाराव UPPLनि मावख'आव गुलि गावलांदों, जायखौ नोंथाङाबो खौराङाव मोनबाय जानो हागौ। नोंथांमोननो स्क्रिनशट होनाय जादों। बेनिफ्राय आरोबाव बेनि उनाव शुक्रबारनि हरावनो क'क्राझार कारिगावनि मोनसे धाबायाव थांनाय सासे 19 बोसोर बैसोनि गथ'साखौ गुलि गावदों, जेराव जेबो दाय गैयामोन होनना खौराङाव फोरमायदों। फारसेथिं गथ'खौ चिरांनि थागिबि होनना सिनायथिदों आरो आथिङाव जोखोम जाना फाहामथाय लागासिनो दङ RMD सिभिल हस्पिटाल। दा बेखौबो नोंथांमोना नुबाय जानांगौ। दा बेनिखौनो नोंथांमोननो दिन्थिनाय जादों। दा बेनि थाखाय गिबियावनो दाय गैयै सासे लाइमोनखौ थोंजोङै बिदि गुलि गावनाया लाजिनांथाव पुलिस बिफाना, आरो बेखौ गोख्रों रावजों जों सोंखारियो। दा जोखोम जानाय लाइमोननि देहानि थाखाय जाहाथे मोजां फैफिनो, बेनि थाखाय इसोरनाव खेबसे आर'ज गाबग्रोनाय जादों। दा खोथाया जाहैबाय बेखौ सोमोन्दो खालामनानै फंनैसो बाथ्राफोर जे दा बे समाव आसामाव कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायखौ नोजोर बोनानै सरकारा मोनायाव कारफिउ फोसावदों आरो बेनि थि समाव खाखाना होनाय जादों। बेबायदि समाव ओंखारोब्ला गोरोन्थि जागोन, आयेनखौबो मानिनो नांगोन। फारसेथिं इलेक्सननि रिजाल्ट फोसावनायनि थाम-थिम जागासिनो दङ। बुंनो थाङोब्ला बे ससे समा जोंनि थाखाय जोबोद दुंदुं हाव-हाव। दा बे बारनि बिसायख'थिनि जिहेतु जुजिलायनाय, बेयो जोबोरैनो गोख्रों आरो बियो जोंनि बिटिआर ओनसोलाव बांसिनै गिथाव बाथावसिन जागोन एबा गिनांसिनगौ, जेराव बिदा-फंबाय, बिबथै, बियादै बायदिसिनानि गेजेरावनो जोङो जुदा-जुदा जालायलायो। गोदो नुनो मोनोमोन जोङो गोजानाव गुबुन जायगायाव दावराव-दावसि जायोबाबो जोंनि ओनसोलाव जेबो जानाय नुवामोन। नाथाय दा जोङो गावबा-गावनि साननाय सार्थखौ जाहोनो थाखायनो जोङो गावजों गाव मोनसे गामियावनो मोनसे न'खरावनो फ्राय सफैबावबाय जोंनाव मोननै राजखान्थियारि हानजा, मोनथाम राजखान्थियारि हानजा बेजों सोमोन्दो गोनां। दा थानांगौ, जेबो नङा। डेम'क्रेसि हिसाबै जों रावखौबो जेबो होननो हाया। दा बेखायनो बयहाबो गावबा गावनि हानजा देरहानायखौ जेरैबाबो नाजाहोनो लादों, बेखौ जों बयबो मिथिगौ आरो बे जाखागोन। दा बुंनांगौआ बिसोरदि जायफोरहा राजखान्थि हानजाजों थोंजों सोमोन्दो दं एबा गैया, बिथांमोननि गेजेराव सरासनस्रा सुबुं, फरायफुनाय लाइमोनफोर, दा बिथांमोनखौ खावलायनो लानाय जादों दि बे साननैसो समाव जों गाव गावखौनो खोब सांग्राङै सोलिनाया मोजां जागोन। मानो होनबा जेराव मेरावनो मोना-गुना ज' थालायनाय, बाथ्रा सावरायनाय, बेरायथिंनाय, बेफोर जाथायफोरा बे समाव गोरलै नङा। मानोना रिजाल्ट मोननायनि सिगां आरो उनावबो जेननाय देरहानायनि सायाव बोराबलायनाय, दुखु मोनलायनाय थागोन, बेयो जाखागोन। आरो बेखायनो बे समाव सोरखौबा जंखायलायनाय, एदावनाय, सोंखारिलायनाय, एरग्रांनाय, बेफोर बाथ्राफोरा थिग जानाय नङा। लोगोआनो जा, गामिनियानो जा, दा बाहागि खुरमायानो जा, बेखायनो हारसिं-हाला न'निफ्राय गोजानाव थांनायाबो थिग जानाय नङा। मानो होनबा बे समा खैफोद गोनां। फारसेथिं पुलिस खुंथायाबो बेखौ नोजोर होगोन। दा बेखायनो खावलायहरदों साफ्रोम लाइमोनफोरखौनो। आरो बाहाय जायहा खोनासंनो गोसो नोंथांमोनहा खोनासंनो हागोन, जायहा गोसो गैया नोंथांमोनहा लिभ जानो हागोन। दा फारसेथिं जेननाय देरहानायखौ लानानै जाहाथे गावजों गाव दावराव-दावसि जाया, बेखौबो खावलायहरनाय जाहैबाय। मानो होनबा भटआव देरहागोन बा जेननाया रायजोफोरनि सायावसो थायो। दा बेयाव नों आं होननानै जोङो फिथाइ मोनखांनायनि उनाव, रिजाल्ट होखांनायनि उनावसो गावजों गाव नारा-नाथा जालायलायोबा बियो गोरोन्थिया सोरनि गावबा गावनिनो जागोन। दा बेखायनो आसा खालामो बेखिनि समाव गोजोनैनो बारलांहरगोन। बेखिनि एसेनोसै। गोजोन्थों।